हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय आं न'आव थानानै फिसाजोखौ माबायदि गेलेहोयो बेखौनो आङो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो होननानै सानबाय आरो। बिदिब्ला आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै बयबो जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। आरो आङो दायो फिसाजोखौ देखायनो आरोना। नै फिसाजोआ जोंना हाय हेरन मामा दे हाय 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 हेरन मामा दे देनां माथो रोंबासो डिस्टार्ब खालामसिगोन बियो। ओरै खोरखिथिंल' थांनो नागिरबाय थायो माने नाहरबाय थायो आरोना। नै ओइ मामा लेसि ओइ लेसि दे हारसिंनो बेलथायना थायो गाइखेर जाबाबो लेसिङा जोंना। ओइ लेसि हा लेसि बाबार थादों नों हा बाबार थादों लेसि लेसि मामा दे गेलेनोसै दे बिसिनायाव दे गेलेनोसै नै मा बायसा हारसिंनि बेलथायनो नागिरबाय थायो मा हा लेसि ओइ दे बेलथायदो दे लेसि बेखौ खोबनानै होबाय आङो नङाबा बाहेरथिं नाहरबाय थानो नागिरो आरो। मामा लेसि नै मोनायाव थाम्फै अरबाय बेखौसो मोनायाव थाम्फै अरना गालांखांबाय। मा ए नाहरगौमोन आंखौ नांलानो बेनो बिफाखौ मोननायखाय बिफाखौ मोनबा रावखौबो नाङा बेनो। ओइ लेसि नै बेलथायनो नागिरदो नोङो अबेथिं थाबथाबायना बिफाजों जा लोगोखा मालाय लेंग्रा जादों बिफाया जोंना। ओइ दानो सिखांबाय नोङो उनफिनदो सना दे उनफिनदो दे दानो उथिबाय दे होनना थाफिनदो दे दानो उथियो दे उन्दुदो आं जि सुदों दे बाबार थाबाय दा उनफिनदो दे सना फिनदो दे फिनदो सना थाब सारि मोनथारो ना
आंना सनाया गेलेनो रोंबाय जोंना ब्लेसिंआ ना लानो रोंबाय बेखौ जाया दे जाया